दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बेंगिरि आरो जोंहा जिल्ला सुबुं फोनांजाब जे बिफाननि दैदेननायाव आरो नैबे भेरगाव कलेजनि मददजोंहाय जों नैबे भेरगाव कलेजनि फरायसुलिफोरनि गेजेरावहाय मोनसे रड सेफ्टिनि मोनसे सांग्रांथि मेल दिनै लानाय जादों। जोंनि जे मेल बे मेलनि गाहाय थांखियानो जाहैबाय फरायसाफोरनि गेजेरावहाय जोङो जे सांग्रांथि लामानि फारसे बा लामाखौ बाहायनायनि फारसे बा लामायाव जे सालायग्रा बाइक बा गारि कार बेफोरनि सायावहाय जे सांग्रांथि बे सांग्रांथिखौ जोङो फरायसाफोरनि गेजेरावहाय गोख्रोङै लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेबायदि हाबाफारि उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफ्रावबो अलरेडि लाखांखाबाय आरो दिनै फैयै फैयै जोङो भेरगाव जे फरायसालिमा बेवहाय लानाय जादों आरो बेबायदि हाबाफारिया जोंहा सोलिबाय थाबावगोन फैगोन समावहाय आरो बेवहाय जोङो फरायसाफोरजों रायज्लायनानै नुनो मोन्दों जे माखासे गोबां फरायसुलाफोर बा फरायसुलिफोरबो दङ जायफ्रा थारमाने स्कुटार बा बाइकफोर दङ खिन्थु बिसोरनि आखायाव दिनैसिम थारमाने लाइसेन्सफ्रा थारमाने गैया आरो बेखायनो जोङो सावरायनानै मोनसे डिसिसन लादों जे बे फरायसुलिफोरनि थाखाय फैगौ समावहाय जोंनो आग भाग लानानैहाय जों बिसोरनि थाखाय जिथु लाइसेन्स बरननायनि जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो एसे गोख्रैनो खालामनो हानाय बायदि जों बे बेबस्थाखौहाय जों लानो होननानै थिरांथा खालामनाय जादों। खुलुमबाय। जोंनि बे रुड सेफ्टि एवारनेस केम्पिं हाबाफारिया एमंस स्टुडेन्ट एन्ड पाब्लिक्स बिनि गेजेराव जों DRC उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि बिथोन बायदियै बे दिनैनि बे रुड सेफ्टि एवारनेस केम्पिंखौ खुंनाय जादोंमोन। बे रुड सेफ्टि केम्पिंआ 11 जुन 25 जुन आरो 30 जुन फारियै अरां कलेज आरो उदालगुरि कलेज आरो दिनै जोबथायाव बे भेरगाव कलेजाव कलेजनि फरायसा फरायसुलिनि गेजेराव खुंनाय जादों आरो बे बे रुड सेफ्टि एवारनेस केम्पिं खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जाहाथे फरायसालिफोरनि गेजेराव ट्राफिकनि बा डिजि रुलफोरखौ बोरै जों मानिना सोलिनांगौ बा बोरै दं दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों फोरमायना होनाय जादों। बे मिटिङाव एडमिनिस्ट्रेसननिफ्राय अनारेबल SD सारा बाहागो लादोंमोन आरो पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय SDPO भेरगाव आरो DT अफिसनिफ्राय MBI बिथांमोना गासैबो बे लामा रैखाथि सांग्रांथि मेलनि सायाव मोजाङै बुंफुरनानै होदों आरो बे सांग्रांथि मेलाव भेरगाव कलेजनि गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादोंमोन आरो बे मेलाव गोबां ट्राफिक नेमखान्थिनि मिथियै खोथाफोरखौ बे मिटिंनि गेजेरजों मेसेज होनाय जाबाय आरो फैबाय थानाय दिनावबो जों बेबायदि लामा रैखाथिनि सायाव हाबाफारिखौ लाबाय थागोन। आं बेखौनो बुंनानै आंनि फोजोबनाय जाबाय। ৰেচপেক্টেড চিফ গেষ্ট ছাৰ আৰু বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছৰ চবে আজি প্ৰগ্ৰামটো আহি ছাকচেছ কৰিছে, চবকে মই থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ আজি। আৰু ইয়াত প্ৰেজেণ্ট থকা ফেকাল্টি, মিডিয়া পাৰ্চন আৰু ষ্টুডেণ্টবোৰকো থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ আজি প্ৰেজেণ্ট থাকি আমাৰ প্ৰগ্ৰামটো ছাকচেছফুল কৰাৰ কাৰণে। আমি আজি ৰোড ছেফটিৰ বিষয়ে অলপ সৰু মৰুকৈ অলপ থুলমূলকৈ ডিছকাছ কৰিছোঁ, কেলৈ ৰোড ছেফটি দৰকাৰী হয় বা কেলৈ আমি ৰোড ছেফটিৰ বিষয়ে কৈ আছোঁ। বিকজ আমাৰ চাইছোঁ ডে বাই ডে আমাৰ এক্সিডেণ্টছকেইটা বাঢ়ি গৈ আছে। কিমান আমি এক্সিডেণ্ট হ'লে বা কিবা এটা ইঞ্জুৰি হ'লে কিমান মানে ফেচ কৰিবলগীয়া হয়, সেইটো মানে যাতে মানুহসকলে ৰুলছকেইটা গম পাওক বা এক্সিডেণ্টৰ কনচিকুৱেঞ্চ কি হয় সেইবোৰ গম পাওক আৰু যাতে এৱেৰ হওক, যাতে মানে পজিটিভলি এফেক্ট হওক চবকে। সেইটো কাৰণে আমি আজি ৰোড ছেফটি এৱেৰনেছটো কৰিছোঁ আৰু হোপ কৰোঁ যে চবে কিবা এটা শিকি গৈছে যে ৰুল ফ'ল' কৰিলে আমি কেনেকৈ ভালকৈ থাকিব লাগিব। সেইটো আৰু থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ চবকে। আমি চাইছোঁ এক্সিডেণ্টছখিনি যোনখিনি হৈ আছে মেক্সিমাম য়াং পপুলেশ্যনৰ মাজত বেছিকৈ হৈ আছে।
আৰু কেলে হৈ আছে য়াং পপুলেশ্যনৰ ইমান এৱেৰনেছ নাই বা কিছুমানে চাওঁ আমি 18 বছৰ নোহোৱাকৈ লাইচেঞ্চ নোহোৱাকৈ গাড়ী চলায় স্পীডত চলায় সেইটো কাৰণে এক্সিডেণ্ট বেছি হৈ আছে আৰু জুভেনাইল অফেন্সৰ কাৰণে যোনটো 18 বছৰ নোহোৱাকৈ যোনটো জুভেনাইল অফেন্স হয় সেইটো কাৰণে মানে আমি পেৰেণ্টছক পানিছ কৰিবলগীয়া হয় এক্সিডেণ্ট হ'লে আমি 20 to 25,000লৈকে আমি ফাইন দিবলগীয়া হয় বাট 3 ইয়াৰ্ছ যদি ফাইন নিদিয়ে 3 ইয়াৰ্ছ ইম্প্ৰিজনমেণ্টো আছে আমাৰ পেৰেণ্টছৰ কাৰণে যদি জুভেনাইল অফেন্স হয় সেইকাৰণে পেৰেণ্টছকো মই ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যে 18 বছৰ নোহোৱাকৈ ল'ৰা ছোৱালীক বাইক বা স্কুটি নিদিব সেইটো আপোনালোকৰ পেৰেণ্টছৰো এটা ডিউটি আছে সেইটো কাৰণে মই এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আৰু থেংক ইউ